खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आरो बे समाव राजखान्थि थामहिनबा फैबाय थानाय जा उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थियारि गेजेराव माखासेल' सान दंसै बेनि सिगां एबा साननैसो सिगांनो बे समाव हाग्रामा महिलारनि सायाव एबा आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौ लानानै गोबां मानि बाथ्रा बुंदों बिपिएफ दोलोनि प्रहलाद ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा फोरमायदों दि आथिखाल जा प्रमद बर' बिथाङा आथिखालनि बे प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा दासिमबो चिरां ओनसोलाव लामा दोंसेबो बानायाखै जेरै दं एरैनो दं होननानै बाथ्रा बुंदों बिथाङा फोरमायदों हाग्रामा महिलारनि जा समाव जे हाग्रामा महिलारनि समाव जे जा लामा दालां बानायदों बेनो बे दं गंसेबो लामा दालां बानायना होनो हायाखै आथिखालनि सरकारा होननानै अजद दैखांदों प्रहलाद ब्रह्म बिथाङा सिडली समस्थियाव जाखिनि मावदों बेनो दङ दिनै हाग्रामा दालां बानायदों आइफवालि दालां बानायदों बेखिनियानो दं दाबो गोदान जेबो जिनिस गैदेरा आरो बिथाङा फोरमायबावदों दि दा फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव सिडली बियाबाव सुद्ध कुमार बसुमतारी बिथाङानो गोबां मानि भट मोननानै देरहासार जागोनखौ बिथाङा फोरमायदों लोगोसे बिटिआरनि जा एबा थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथांमोना बिटिसि सुक्ति खालामना लाबोनायाव जाबायदि गोहो दंमोन बे गोहोखौ मोनफ्रोमबो गोहोखौ आसामनो हरफिनबाय एबा दिसपुराव हरफिनबाय होननानै बाथ्रा बुंदों एबा अजद दैखांदों बिथाङा लोगोसे मोन 12 डिपार्टमेन्टखौबो आसामाव एबा दिसपुराव हरफिननाय बाथ्राखौ बुंदों प्रहलाद ब्रह्म बिथाङा बे समाव फिन फोरमायबावदि प्रहलाद ब्रह्म बिथाङा फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव दिनै गोख्रों बाथ्रा बुंदों आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि सायाव गोबां मानि बाथ्रा बुंदों दानिया फैदो बिदिब्ला प्रहलाद ब्रह्म बिथाङा आथिखालनि जा सरकार लोगोसे हाग्रामा महिलारिनि दैदेननाय समाव माबायदि खामानि जाफुंदोंमोन माबायदि फोरमायदों जों बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि बे फैबाय थानाय 13 नभेम्बराव जोंना उफेरा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बेवहाय बिपिएफ दोलोनिफ्राय सासे मोजां व्यक्ति सुद्ध कुमार बसुमतारीखौ दिनै बिजाथि हिसाबै जों सायख'दों बिथांखौ देरहानांगौनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ खावलायनो फैदों जे फैबाय थानाय बिटिसिआव जे इलेक्सन जानो थांगासिनो दं 2025आव दा बेनि सिगां दिनै उफ्रा बिसायख'थि जागोन दा बेहाय रायजोफ्रा जाहाथे जोंनि बिपिएफ दोलोराव भट होनानै देरहाहैयो आरो बिटिसिआव जे खोमसिया दा दिनै साग्लोबगासिनो दङ बेखौ जों बोरै सोरां होफिननो हायो बेनो जोंनि मोनसे उद्देश्य थांनाय 4 बोसोराव प्रमद बर'आ जोंनो जेबो खामानि मावना होनो हायाखिसै दिनै मोनसेबो गोदान स्किम गैया लामा दालांफ्रा जा मोनफा मोननै मावदों गोदान जेबो खामानि मावनो हायाखै हाग्रामानि दिनाव बे सिडली समस्थियाव जाखिनि मावदों बेनो दङ दिनै हाग्रामा दालां बानायदों आइफवालि दालां बानायदों बेखिनियानो दं दाबो गोदान जेबो जिनिस गैदेरा दिनैहाय बिथांमोनहा खालि मिशननि नामाव मिशन बानायबाय थादों अमा मिशन बोरमा मिशन मैखुन मिशनानो मिशन जोबनो थाङा बिथांमोना 164टा मिशन होदोंमोन दा मोनसेबो मावजायाखै दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ थगायबाय साख्रि होनो होनदोंमोन 1 भट 1 जब न'खर साख्रि होनायनि बाथ्रा जेसेबां लाइमोनफोर दं मेट्रिक पासआव मेट्रिक पासनि साख्रि बिए पासआव बिए पासनि साख्रि एमए पासबा एमए पासनि साख्रि होनानै रायजो राजाफोरनो खोथा होदोंमोन सेंग्रा सिख्लाफोरनो खोथा होदोंमोन नाथाय दिनै उल्था नुनो मोनबाय बिथांमोना दिनै सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनो हायाखै बरंस बिटिसिनि बाहेरानि मानसिफ्रासो बिटिसिआव साख्रि मावफैगासिनो दङ दिनै कन्ट्रेक्टनि बाथ्रा दिनै बे लेखाफ्रानो फोरमान 40टा खामानि दं 100 कौटिनि खामानि बाहेरानि 40 जन कन्ट्रेक्टर बा बेखौ मावफैबाय दानो जोंनि बिटिसि ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै बे थिखा थुख्लि मावनायनिफ्रायबो बन्सित जाबाय साख्रिनिफ्रायबो बन्सित जाबाय लोगोसे बे प्रमद बर'आ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि बिटिसिआव थानाय कास्ट लेन्ड बिजिआर पिजिआर लेन्ड गभ कास्ट लेन्ड बे गासिबो हाखौ आसाम सरकारनो गथाय हरफिनबाय दिनै जायनि थाखाय लेन्ड बेंक स्किमनि गेजेरजों सरकारा बेखौ जमा खालामना लाबाय आसाम गभर्नमेन्टआ डिसिफोरनि थ्रुयै दिनै जोङो टिभि खाजोनाबो होनो मोनला डेट मिन्स लेन्ड राइटनिफ्राय जोंखौबो दिनै खोमानानै लाबावबाय दिनै बेफोर खामानिखौ प्रमद बर'आ मावदों दिनै 16टा डिपार्टमेन्ट बेखौबो हरफिनबाय दा दिनै जेबो गोहोआनो गैला 6 शेड्युलआ नामल'सै बिटिसिआ नामल'सै दा बिटिसिखौ रैखाथि खालामनो थाखाय जोङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायदों फैबाय थानाय बिसायख'थियाव सुद्ध कुमार बसुमतारीखौ देरहानानै 2025आव दिनै बिपिएफखौ देरहानानै हाग्रामा महिलारिखौ खेबसेबाव बिटिसिनि सिफ खालामनानै जाहाथे जों सेंग्रा सिख्लाफोरनि भबिष्यत दानो हायो हा हुखौ रैखाथि होफिननो हायो जोंनि भबिष्यतखौ जों खालामनो हायो बिटिसिखौ मोनसे सर्बांगिन उन्नयन खालामनो हायो आरो बिटिसिआव दिनै CIT जादों बड'लेण्ड इउनिभारसिटि जादों बेबादिनो जाहाथे जों आरो गोदान इनस्टिटिउसनफोर लाबोनो हायो प्रमद बर'आ खोथा होदोंमोन बिटिआर सुक्तिजों NIT जानांगौ कस फेक्टरि जानांगौ बा जानांगौ होननानै नाथाय दिनै मोनसेबो जायाखिसै रेजेक्ट खालामजाबाय अलरेडि दिनै बिथांमोना बुंदों बबेबा मोनसे मिटिङाव आरो एसेम्ब्लियावबो बुंना लादों बिटिसि एसेम्ब्लियाव दा रिकनसिडार खालामसिगोन इन्डिया गभर्नमेन्टआ नाथाय रिकनसिडार खालामनाय दाबो माइनरखौ बिथांमोना जोंनो होनो हायाखै डेट मिन्स बिथांमोना कनसिडार खालामजायाखिसै डेट मिन्स प्रमद बर'आ सासे फैलार नेता
गोविंद बसुमतारी इउजि ब्रह्म रोनगोरा नार्जारि जयन्त बसुमतारी दिनै एबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' खनिन बसुमतारी बिथांमोना साफा साफा फेलें नेता दिनै बेखौसो स्वीकृति होबाय रायजो राजाफ्रा आरो बिथांमोननि खामानि मावनायजोंनो नुजाबाय दा बेखिनि बाथ्रा এইখন বিটিসিৰ এনকে দৰঙা তামোলপুৰৰ এটা ঠাইত উচ্ছেদ চলিছে যোৱাকালি কি ক'ব এই সন্দৰ্ভত কি কৰিব মানে চবতে কৰিব চব নটিচ দিয়া আছে উচ্ছেদৰ আমাৰ ইয়াতো কৰিব আৰু যোৱা 2001 চনত চিৰাঙত কৰিছিল আৰু চবতে নটিচ দিয়া আছে য'ত মানে কাছ মাটিত বহিছে চব উচ্ছেদে কৰিব ইহঁতে সিদ্ধান্তই আছে অলৰেডি বিটিআৰ ৰেকৰ্ডত 7.2 যিটো লিখা আছে সেইমতে সেইদিনাখন 2023 চনত এটা মিটিং হৈছিল ইউজি ব্ৰহ্ম প্ৰমোদ বড়ো আছিল তাতে মানে এফচুৰ নেতাসকলে আছে ইয়াত সিদ্ধান্ত লোৱা হৈছে ৰেগুলাৰ ইভিকশ্যন ড্ৰাইভ উইল বি হেল্ড এট এনি টাইম এনেকুৱা এটা ৰিজলিউশ্যন লোৱা আছে সেইমতে এখেতসকলে যিমান চৰকাৰী মাটিত বহিছে ই বড়োৱে হওক বাঙালীয়ে হওক মাইনৰিটি মানুহে হওক বা কোনোবা সান্তালী মানুহে হওক যিমান জাতি জনগোষ্ঠীয়ে চবকে উচ্ছেদ কৰিব ইয়াত নতুন কথা নাই ব্ৰহ্মপুৰৰ পইলাৰ 100% পইলা একো কাম কৰিব পৰা নাই বিটিআৰ চুক্তিত যিসকল লিখি আহিছিল ভাৰত চৰকাৰে যিবিলাক মানে কোটা দিছিল আমাক NIT দিবৰ কাৰণে চেণ্ট্ৰেল ইউনিভাৰ্চিটি দিবৰ কাৰণে স্পৰ্টছ ইউনিভাৰ্চিটি দিবৰ কাৰণে কচ ফেক্টৰী দিবৰ কাৰণে আজি বহুত ধৰণৰ ডাঙৰ ডাঙৰ স্কিম হোৱাৰ কোটা আছিল কিন্তু আজি গোটেইকেইটা আজি ৰিভিউ মিটিঙৰ দ্বাৰাই চব ৰিজেক্ট কৰিছে